मा मा नङा माबायदि बाहोनागा मा लायो सोरबा लायो नोंनि फिसाखौ रावबो लोगो हमनो थांनो नागिरदों आं दायो गाइसमोन एक्सट्राफोरखौ लोगो हमनो थांनो नागिरदों आं नोंथांमोनहा नायबाय थाबानो जाबाय दा नुनो मोनगोन आरो ना आं गजादों आरो ना गथा लागैनो नामा गथा बबेसिं हादों नामा ना हादों दोला जोब्बाय आं खेबनाया दोला जोबथारबाय दां होला बिदिनो दोला दं खेबनाया गन्थंआवसो दोला दं जाम्बिसो नांगौ मानसिफ्रा गन्थंआव दोलादों गन्थंआव थाबायनो हाला सखन लानलायनायमोन नुबाय गन्थंआव दोलाजोब्बायनो बारा खेबजालानो हाबफैखो बुरिया बायदिया फैसा मोनसै बोरै माथो हिनजाव नायनायखौ ओंखारनो हायाखै मेकआपखौनो बायना बै हाथफ्लाखौ बै संग्रा मानजिग्रा हाथफ्लाखौ फुननानै लानो हाया गानो खारगोन रुइनानै Jangan duga. Mama. Ano nga? Nukay, mapaji ba hanaga? Bola lah, bola Ma? Kupi layo, serba layo, nini sakau. Ano? Travel lang kung nasang nagdang dayo. Guys, man. Extra pun kalau kung nasang nagdang. Dang na na bersamaan sabay. Da, nuna mun kana na. Ang ko jadang na. Mala pa na? फैसा नांगौ जानायखाय आं टाउनाव फैदोंमोन आरोना ओमफ्राय फैसाखौ आङो एटिएमनिफ्राय दिहुनखांबाय ओमफ्राय दा गाबोन जोंहा गुमैनि हाबा दं आरोना जोंहा आब'नि हौवानि फंबायनि आरोना दा बिनि हाबा दङ ओमफ्राय दा आङो गिफ्ट लानो नागिरदों आरोना लांनानै दोनहैखानोसै गिफ्टखौ फैबाय आं माजबाटाव सिङाव हाबबाय दायो गिफ्ट लानोसै চাব লাগিব আপোনাৰ তো ৰেটটো বেলেগ অলপ आदा কালি আজি তো মঙ্গলবার কালি দিম আপোনাক मोजां ना না না আছে আছে মোটাত আছে আছে गिफ्ट नांगौ आंनो गिफ्ट বিয়ার हाबानि बियार নহয় हाबानि বুজা নাই हाबानि गिफ्ट हाबानि বুজা নাই हाबा माने बियाहे তো কৰি আছো दे देखाय दि ভাল মাল দিবি কিন্তু চাই ল কি লাগে सेलो कम्पानी मोजां आरोना बियो ब्रेन्डआ सेलो कम्पानिया बढिया আছে না বহুত বঢ়িয়া কিমান বছৰ ওয়ারেন্টি থাকিব এইটো ওয়ারেন্টি কি আৰু তো ভাঙি পৰে আৰু পাকাত পৰিলে ভৰি যাব बा हिराया मालाय आलासिनो फैलायबावो गस्ला होफैदों हिरायानो ए क'क्राझारनिफ्राय लाबोदों हाथायाव थांदों नोङो मा ओइ देलाय गानलाय लोगोफोर दा माने आङो माजबाटाव थांनो नागिरदों आरोना माजबाट कलेजाव आं कलेज गारनाया दिनैसिम 7-8 बोसोरसो जाबाय आरोना कलेज फरायनानै दोनथ'नाया ओमफ्राय दा बेवहायनो फुराना स्टुडेन्टफोर जेसेबांनाखि माजबाट कलेजाव फरायनानै थांदोंमोन बिनिनो दिनै मिटआप लादों आरोना कलेजाव ओमफ्राय दा आं थांनो नागिरदों बेहायनो बयखौबो लोगो मोनसिगोन दिनै बिराद हेपि नांदों आरोना गोसोखौ बिराद गोबाव जाबायमोन माजबाट कलेजाव थाङैया आरोना ओमफ्राय दिनै कलेजाव थांनो नागिरदों आरो माजबाट कलेजाव मोनसे मिटआप पार्टि लाखिदों आरो सेलिब्रेसन दा वारि जानो थांनो नागिरदों जोङो दायो नाहरजार होननाय मोनसे सक मोनफैबाय ओमफ्राय बे सक खाथियावनो आरोना कलेजा बारा गोजान नङा सिगाङाव बारा इसां माबा बानायाखैमोन वाल सवाल गैयामोन सिगाङाव नुहुरखायोमोन बेनिफ्रायनो दा वाल होजोब्बाय आरोना नै बिथिंबो थांनो हायोमोन बिथिंबो वाल होजोब्बाय ओमफ्राय आपडेट जाजोब्बाय आरोना नै गासिबो वाल लिरजोब्बाय नै माजबाट कलेज वाल होजोब्बाय आं दा थांसै सिङाव न
नायदो नोंथांमोना माजबाट कलेज बननिफ्राय बननिफ्राय आङो दिकेजुलिनिफ्राय दा डाइरेक्ट दिकेजुलि दे दायो नै माने सिङाव हाबबोबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय सोर सोर फैदोंथाय सिङाव थांबासो मिथिगोन दायो बिराद गोबाव जाबायमोन आरोना लोगोफोर माजबाट कलेजाव फैयैया 6-7 बोसोरसोआनो जाबायमोन आङो 2013 सनावनो मेट्रिक फाइनालखौ कमप्लिट खालामदोंमोन आरोना 2013आवनो ओमफ्राय 2015आव आङो हायार सेकेन्डारि कमप्लिट खालामदों बेनिफ्राय 2018आव ग्रेजुवेसन बेखौ कमप्लिट खालामदों आरो दा थांगासिनो दं नै बिथिंजाय माने हायार सेकेन्डारि होनना बुङो आरोना बिथिंजाय फार्स्ट इयारनिफ्राय सेकेन्ड इयारसिम बेयाव अडिट'रियाम रुमबो दं बैहाय बायदिसिना प्रग्राम जायो ओमफ्राय नैबे दा मेन कलेज गेट माने क्लास रुमा बेनो आरोना नैबे डिग्री आरोना बियो फार्स्ट सेमिस्टारनिफ्राय लानानै 6 सेमिस्टारसिम दं बेहायथ' आं बारा सिनायनायफोरखौ लोगो मोननाय नंला माने गोदान गोदानसो जाजोब्बायना स्टुडेन्टफोरा पुराना स्टुडेन्टथ' दा बारा फैयाखैबो जानो हागौ सोर सोर फैगोन नै दिनै सोर सोर फैगोन बेहाय नेक्स्ट पार्टिम बेथिं दं पुरा नै स्टुडेन्टफोरा हेलौ दे दा नै मोनफैबाय आङो दिनैनि प्रग्रामाव सोर सोर फैदों नायनो हागोन नोंथांमोना बेहाय माने अर्गानाइज खालामदों आरोना बे कलेजावनो फरायनायमोन सन्तोष दैमारि नै बिथाङा खाथियावनो दङ बोरै मोनदों गोसोखौ मोजां ना माजबाट कलेजखौ नायदो नोंथांमोना बेनो माजबाट जौमा फरायसालि ओमफ्राय आं दा सिङाव हाबबोबाय आरोना भाला खबर दे आङो अडिट'रियाम सिङाव हाबबाय आरोना प्रग्रामा नैबेबायदि नै माने फैथ'वाखै आरो आलासिफोरा मोनफैथ'वाखै नैबिदि साजायदों आरोना नैबे Mama. Kare tape di kanang pun salahku jiwa mau ini di hon. Ada. Yore. Ada. Mama aku pergi mama. Mama aku pergi. Vậy nên bị tin chưa? Mama không ta, mama don't be scared. Đây. Ai đây?